जोङो गुजरातआव दङ दा जोंहा जारला जादों मानि थाखाय जारला जादों होनबा जों बाहेरायाव ओंखारनो हाया जोङो बाजारफ्रावबो बेरायहैनो हाया ससे थांबानो जोंखौ बुयो सैमा बायदि खालामो दा बेनि थाखाय जों भिडिअ खालामदों अननानै जोंनो आसाम सोरखारफ्रा माबा मोनसे सुबिदा होगोन साननानै जोंबो भिडिअ खालामनाय जादों दा जोंहा गथ' गथाय दं बिरादनो फेमिलिफोरबो दङ सेंग्रा फरायफुनाय मानसिफोरबो दंमोन जों दा बिसोरनो अनसुंथाइ होनो हायाखिसै जोंनि कन्ट्रेक्टराव जों मावदों जोंनो नांगौ बायदि जों सुबिदा मोनाखिसै दा बेनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जादों अननानै आसाम सोरखारफ्रा जोंनो मदद मोनो होयो होननानै जों बे भिडिअखौ बानायनाय जादों अननानै जोंखौ एसे हेल्प खालामदो आंनि बुंनांगौखिनिया बेनोसै जोंहा जानाय लोंनायनि एसे प्रब्लेम थाखा फैसानि एसे प्रब्लेम न'खरफ्रावबो जोंहा नांगौखिनि जोंहा गैया बेनि थाखाय जों विदेशआव फैनांदों दा बे विदेशआव फैनायनि जाहोना जाबाय जों दा भुगिफैनानै दं विदेशआव फैनानैबाबो जोंहाबो एसे एनै खामायनानै हरदोंमोन दा बेफोरबो फैसाफ्रा जोंना हरनायखिनिया जोंना बाहायनानै जाजोबनाय जायो फिसाफोर दङ फेमिलि बिमा बिफाफोरबो दङ हिसाबै जों फैसाखौ मान्थलि मोनब्ला जों हरो दा जोंनाव आखायाव थाइसे फैसा गैया दा बेनि थाखाय आसाम सोरखारनाव जोङो बे भिडिअखौ मेसेज हिसाबै हरनाय जादों दे सोरबा बुंबावदो जोङो दा गुजरातआव दंफैयो दा कम्पानिफ्राबो बन्द' जाजोब्बाय दा जोंहा दिनैबो उफाय गैला मावनानै जानो थाखाय फिसा फिसौफोरनोबो गाननाय जोमनायबो होनो हाला जानाय लोंनायबो होनो हाला लामा ससे थांबानो जोंखौ पुलिसा बुयो आरो लोगोसे माइरं दैरंनि थाखायबो जोंहा दखान बन्द' गासिबो बन्द' जाजोब्बाय लामा ससेखौनो थाबायनो हायै बिदि जाबाय आरो दा लांनाय उखैनाय जोंहा जेनिबो जानाय लोंनायनि थाखाय आंखाल जाबाय बेनिखायनो अनोबा जोंखौ आसाम सरकारा जोंखौ अनोबा एसे मदद खालामनो लुबैदों आरो दा जोंहा गामिफ्राव थांनोबो गारि मटर गासिबो बन्द' जाजोब्बाय आरो जोंनि आखाइफ्रावबो थाइसे थाइनै फैसाबो गैला जाखिनि दङ बेबो बन्द'निफ्रायनो जों बाहायनानै जाजोब्बाय माइरं थाइरं गासिबो बिदिनो बायबाय आरो दा जोंखौ कम्पानि बालाफ्राबो जोंनो थाखा फैसा होआ आरो जोंखौ दा कम्पानिनि कन्ट्रेक्टफ्राबो जोंनो जानो थाखाय मोनसेबो सहाय होआ बेनि थाखायनो बिथांमोनखौ खावलायनाय जादों अनोबा जोंखौ आसाम सरकारा मानसि संखियाफोरखौ खिथादो मानसिया खैजन दङ जोङो मानसिफ्रा जोङो 45 जन दं माने 45 जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बयबो अननानै हेल्प खालामदो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनाव गुरैयै खावलायहरबाय थाबाय help kalam, jangan kau